गोजोननाय बावहरबाय बयनिसिमबो जों खैराबारि माबानिफ्राय फैदों ओनसोलनिफ्राय ओमफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्ट दा बेवहाय जोंखौ दिनै जिथुनिखि सेन्ट्रेल जेलनि सिङाव जा सेलिब्रेसन जादों रंजालि बैसागुखौ लानानै बेयाव जोंखौ हांख्रायनाय लेखायै जों सफैनानै जाबायदि थासारि बा जाबायदि परिबेकखौ जों मोनगोन बा नुफैगोन सानदोंमोन बिनि आलादा दस्रा टाइपनि माबाखौ जों नुफैदों गोजोननाय मोनदों जोंनि सिनियर लिडार बिथांमोन हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानै खस्थ' खालामनानै दुखु खस्थ' सहायनानै बेयाव जोबथि जाना दङ बिथांमोनखौ लोगो मोनफैदों फारसेथिं गोजोननाय मोनदों फारसेथिं दुखुबो मोनदों बिथांमोना एथ' बोसोर बेवहाय हाबसोनानै दङ जोबथि जानानै दङ बिथांमोननिसिम आंनि इसोरनि गसाइनि सायाव आर'ज बिथांमोना जेन थाबैनो जोंनि बेबायदि जायगायाव फैनानै मुकुलि आकाशनि सिङाव फैनानै जोंबायदि साधारन जिउ खुंनो हाथों बेखौ आं गासैनि जानानै आं गसाइनि आर'ज गाबबाय प्लास दुखु मोनदों बिथांमोननि थानाय परिबेक जानाय लोंनायखौ जों नायदों रुम हाबदों बयनिबो रुमाव थांदों साहा लोंदों रायज्लायदों जिरायदों माबायदि परिबेकजों सोलिना दङ खोनाना दुखु मोनदों प्लास गोजोननायबो मोनदों बिथांमोनजों लोगोसे फेस टु फेस रायज्लायनो मोनदों जनो मोनदों बा बिथांमोननि जायगायाव फैनानै जों एसेबाबो गोजोननाय बिथांमोनखौ होनो हादों जोंनि मोसानायखौ दिन्थिफुंनानै बेनि थाखाय जोंबो बिथांमोनखौ जायनिखि जोंखौ हांख्रायनाय लाबाय बेहाय गोजोननाय बावहरबाय साबायखर बावहरदों बेनो आरोना दुखु मोनदों फारसेथिं गोजोननाय मोनदों प्रग्रामखौथ' बेवहाय जोंनि बादैबो बेयाव हारसाफोरनिफ्राय बिहुफोर दङमोन बेनिफ्राय बे हारसाफोरनिनो मेथाइ खनगिरिफोर दङमोन बिदि आरो जोंनि माबा मणिपुर बे टाइपनिबो दङमोन दस्रा जाथिनिबो बिथांमोना मोजां प्रग्राम खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनि बिग्राय ब्रह्म सार बिथाङा फैदों फुंजा आदा सार बिथांमोन दङ आरो बावैसो जों ओंखारबोनाय लोगो लोगो केमस्रि बिथाङाबो सहैदों ओमफ्राय करिश्मा एक्ट्रेस बिथांमोना थांदों मोजां मोनदों मोजां नांदों साननायनिख्रुइ बहुत मोनसे जे जाबायदि सानना फैदोंमोन बेनिख्रुइ टटेलि डिफारेन्ट मोनसे माबाखौ नुदों आरो ना गोजोननाय मोनदों बेखौ लानानै बेबायदि मोनसे प्रग्राम जादों प्लास बेयाव जों बाहागो लानो मोनदों गोजोननाय थाबाय गोजोननाय मोनदों आवगोलफोर बेफोरबायदि हाबफेरनो नोंसोर बेफोरबायदि गैया बिदि जोंथ' ओरैनो बायजोआव जों थांबाय मुम्बाइ थांदों उरिष्या कलकाता प्रग्राम खालामबाय गुवाहाटिफोर बे अल आसामाव गिदिंगासिनो नाथाय बिनि परिबेक जाबायदि थासारि नुफैदों टटेलि डिफारेन्स आरोना डिफारेन्ट आलादा मोजां नांदों बिदि आरो नोंथांमोना बेवहाय हाबनानै दिनैहाय नोंथांमोननि जानाय थानाय गासैबो आलादा दा बिथांमोननि उन्दुनाय बिसिनाखौबो नायदों जानांगौ दा बिथांमोननि बिसिनाखौ नोंथांमोना माबोरै नुदों मा बुंनो दा नुनानै दुखु मोनदों दे जोंनि मोनसे समनि जाय बिथांमोना आलादा बा मोनसे जोंनि बर' हारिखौ समाजाव बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जाबायदि माबायाव बारसोमदोंमोन गावनि दुखु खस्थ'खौ सहायनानै दा बिथांमोन बायदिया बेबायदि परिबेकाव थाना दङ दिनैनि थारिखआव नुनानै जोबोद दुखु मोनदों बांद्राय माबायदि बुंनो जादों आरो ना बुंनो हाया जों जदों जिरायदों नायदों माबायदि जायगायाव थायो माबायदि जायो माबायदि लोङो बेसाथ' बिदि सिम्पोलावनो दङमोन दंनायालाय सिम्पोलावनो दङमोन बिथांमोननि गजानायनि थाखाय नोंथांमोना बेसेबांसिम लुबैनाय दङ आंथ' कुइसनाव आर'ज गाबखाबाय दा बिथांमोना जोंनि हारिनि जोंनि बर' समाज बर' हारिखौ मुलुगाव सिनायथि होनो थाखायनो बिथांमोना बिदि नांनो थाखायनो दिनैनि थाखाय बिदि जोबथोबसिना दङ बिथांमोननि दुखु खस्थ'खौ जोंनि जाय फैना नायफैगोन ना बिथांमोनासो मोन्थिगोन दा जेरै न'आव थानानै गावनि जायगायाव थानानै सानबाबो माबाबो जेबो बुजिखाया आरो आं गोजोननाय मोनदों आंबो नुदों दिनै बे जायगायाव फैनानै बिथांमोननि थासारिखौ दुखु मोनदों बे मोनसे समाव जायनिखि जांख्रि बा बे आगानाव सुबाय माबानि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय बिथांमोना दिनै बिदि हालोदाव गोलैना दङ थारैनो दुखु मोनदों आरोना ओंखायनो जोंनि गिदिर गोलाव बा गासैबो एसे आर'ज गाबथो बिथांमोना थाबैनो जोंबायदि साधारन मानसि बायदि जोंनि जायगायाव फैनानै थासारि बिदि जिउ खुंनो हानाय बायदि बयबो बर' समाजा जोंनि बुहुमाव जेसेखि बर' मानसिफोर दङ गिदिर गोलाव उन्दै गिदिर बयबो आर'ज गाबथो बिथांमोननि थाखाय आर'ज गाब गसाइनाव बिथांमोना जोंबायदिनो साधारन जिउ खुंनो हानाय बायदि जोंनि गेजेराव थानानै मोनसे सोंथि दिनैहाय जों बर'नि गेजेराव मोननै आफाद दं हान्जा राजनैतिक हान्जा बेफोरखौ जालदाब दोनथ'नानैब्लाबो दिनैहाय नोंथाङा सासे एज ए बर' सुबुं हिसाबै बिथांमोनाव मा खावलायनो सानो रायजो राजानि सायाव रायजो राजा बा पलिटिक्सनि सायाव जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव मा खावलायनो सानो नोंथाङा दैदेनगिरि दा बिथांमोन नाजानांसिगोन बयबो मोजांखौ खारन बयबो मोजांनि थाखायनो मोजां खामानि मावनो ओंखारबोदोंमोन नङा होमबा थ' बिनि थाखाय
बयबो नायदों साननानै नायदों आरो बेबायदि थासारियाव जाहाथे रावबो गोलैना थानो गोनां जाया खारन बयबो मोजां खामानिनि थाखाय ओंखारबोदोंमोन मोनसे समाव मोजां खामानि माबानो बयखौबो मोजां मोनसे माबायाव लाबोनो थाखायनो ओंखारबोदोंमोन जायनि थाखाय दिनै बयबो जों नाजानांगोन बिथांमोनखौ मोजां मोनसे माबायाव लाबोनो थाखाय बेखौनो आर'ज गाबदों आरोना जाय दङ जाय लिडाराव दङ जाय मासियाव दङ जोंनि बर' समाजा एसे नायसनदो गेदेर गोलावफोराबो नायसनदो हानायखिनिखौ मावदो खालामना होदों खारन न'आव थानानै जायगायाव थानानै जेबो बुजि मोना इयाव फैनानै नायफैबासो बुजि मोनो आरोना बिथांमोननि दुखु खस्थ'खौ नुनानै बे आरो नोंथाङा दान्दिसे समब्लाबो बावहाय 1-2 घन्टाब्लाबो जेलाव हाबबाय बा बावहाय बिनि साननाय आरो नोंथाङा गोबाव बोसोर सम बाहेरायाव दङ बिनि साननाय माबायदि बिनि फारागथिया मा जोंनि साननाय आरो बिथांमोननि साननाय ना आं जि सानना दङमोन जि साननानै दङ नोंथाङा हमनानै ला जेलावहाय 1 घन्टानि थाखाय माबा मोनसे दाय मावनानै जेलाव हाबदों बिथांमोननि दाथ' दिनै जों दाय मावना हाबनो थानाय बायदि दंमोन जेनेबा ना जिथु परिबेकाव जों थादोंमोन दङमोन थ' बेबायदि परिबेकाव जों सानसे बा 2-3 घन्टाखौनो एसे गोब्राब मोनदों थानो मोजां मोनाखै आरोना थ' दा जों सावरायबाय सार बिथांमोनजों बिथांमोना 9 बोसोरनि दङ 10 बोसोरनि दङ 12 बोसोरनि दङ 15 बोसोरनि दङ बिदि आरोना थ' बिथांमोना माबायदि बिदि 9-10 बोसोरखौ थादों थ' बिखौ खोनानानै जों दुखु मोनदों आरोना खारन जों दिनै 2-3 घन्टा थानोनो गोब्राब मोनदों जाबायदि परिबेक थासारि थ' ओंखायनो आं बुंखादों आगोलनो जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय गोदोर गोलावफोरनिफ्राय जायनोखि हागोन जायनोखि बेफोरखौ एसे मोजां थासारियाव लाबोनो हागोन थ' नोंथांमोननि सायाव आर'ज गाबदों आरोना थ' बयखौबो जेनेबा नायनानै बयखौबो अनसायनानै मोनसे मोनसे लामायाव थासारियाव लाबोनो थाखाय बयबो नाजादों आरो बयबो इसोरनियाव आर'ज गाबदों बिदि आरोना खारन बयबो जों बर'नि फिसा बर'नि थाखायनो मावदों बर'नि थाखायनो ओंखारदों